Ampow एवगासिनो एम्फौखौ मोनहां जाबाय मोनबायखौनो होनदो ना जाखावनोसैलाय एम्फौ बाथोना खोनाहैदों हारा गाबनायखौ आरो आं एन्जर गोथां जानो नागिरदों बिबयस जानो नागिरदों आं होनदो नै आं एन्जर गोथां जानो नागिरदों बिबयस जानो नागिरदों रोङालै माथो मैदेर हाथाय लांनो नागिरदों लोगोफोर दायो आं मैदेर हाथाय आदै मोनाव नै जावगासिनो दंना गैयाथाय बुस्थुआ र' बेसेबां गोलाव दङ मैदेर हाथाया नायनोसै Hi everyone, नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। नोंबो दै गांदों खामानि मावनायखाय हो लोंखांबाय एफा गिदिर खालामना लाबोबाय खेबसेनो खोब हाथारगौ होननायनि थांसिगोन खनसेयावनो मेङोखाय एफा गिदिरबा खनसेयावनो मेङो गिदिरबा मेंनाय खामानि मावबालाय मेंखागोन दा देखेब लानायफ्रा देखेब लादोंसो बियो ओरैनो होननाया ना नोंखौ बांद्राय गासोयो नामा नानाय बायदिसो जागोन माथो बिदिसो दोनगोन आरोना माइखौ बेयाव दुब्लियावनो बिदिनो दोनगोन आरोना दुब्लियावनो माइखौ दा न'आव लोंहैदो दैखौ दे बारा रोगाखाया दा नोङो रोगाखाला दा न'आव लोंहैदो दैखौ बांद्राय गिदिर लांनाङाथ' थांसै आं लागाव मा लायनो नागिरदों दा स्कुलाव थांनायानो एकदम ना नागिरनाय खुसा नागिरनायाव बिराद मास्टार आरोना बिसोरो स्कुलाव थाङाखै ओमफ्राय नासो नागिरदों बिसोरो गथ'फ्रा मास्टारखा बिदियाव गैया खुसिया गैया आंलाय खुसियासो मोनदों खोमा सानदोंमोन एन्जर सायगोन नोङो गथ'आ मादि मानसिलैलाय जागोन दे नोंथांमोना जोंनि एन्जर सानांगौ नामा जाबाय जों मासेयावनो गाबोन नुसै नोंथांमोनजों गाबोन जासिगोन एन्जर सानो होननानै लाबोदों बे आंखो मोनगोना मोना नायनोसै र' गाबोन जाहोनो हायाबासो होजासिगोन बे आंजों माथाम अबेथिजाय सागोन
एकदम हाजो गुदियावसो आरोना नै एन्जर सानायाव बिराद मास्टार इयो नै दोंसे मोनदों दोंसे माने मेरला दं आरोना नै बेहाय नै गुदुङा सानोसै जों बेहाय ने सागना साया खिफिंला एन्जर मास्टार जों दा सानोसै नै साबाय नै होदो Cai bahu balik. Rolling itu siapa? Jangan. Mana Indra? Mana? Yo. Zada nih. Pan apa dong? Ini. नै बिदि जाबाय आरोना नांना नायनोसै गाबोन ने नांखागोन दा लोगोफोर जों माने साखांबाय आरो एन्जरखौ आं सायाखै नै जोंना टिक्लुआसो सादों ओमफ्राय आंथ' गाबोन फुङाव थाब मोनफैगोन ना मोनफैया मिथिया आङो नायनो फैगोन ना फैया जिखुनु जाया नों नायनानै लांफै दै एन्जरखौ ओमफ्राय गोदानानै आंनो हैबानो जाबाय बिसिनावलाय मानसिया पुष्पा राज दे एक्टिंखौ एसे खालामलाय Rerna Puspaya Pusparas tunduk aku mejukan nahi salah. The next day. नै एन्जर नायग्राया टाइमा बारा गोल जायाखै ओमफ्राय होलाय अबिसनखौ गैया Iya nak medang nih leh. Oh iya ले दानि बावैसो दांमारदों नै गोगोमानो हाब ओंखारनाय बावसो दांसुलिया लागाव सेरथामसो जागोनदां लागाव Moonbay bide. Bener tuh. अबेथिंनिफ्राय ओंखारबोखैयो Oh cimprek apa? Cimprek ini dulu. एन्जर मास्टारा नै मासेल' मोनबाय Gele bala. Nih dah komen talang sebelah apa? Ile. ए नोंथ' आरो नांमारदोंमोन आं नोंखौ बुंखादोंना नै इल' मासेल' गिदिरानो एन्जरालाय नै आं एन्जर गोथां जानो नागिरदों बिबयस जानो नागिरदों आं होनदो Nih yang injur keteng jana deh, ibu jana dang. रोङालै माथो इलाय दे एबार होन Deh ini nih jora. Taza सावबाय जों नै प्लेगान हेवस्टाय नै ए माथो खर'आव मेलेम ओंखारलायबाय नङालै प्लेगसो बे प्लेग सुदो नैलै एल' नायनो थोदस इलाब्रा हनै सैमायासो फैबाय हनै जानो फैनोसै ना मैदेर हाथाय लांनो नागिरदों लोगोफोर दायो आं मैदेर हाथाय आदै मोनाव नै जावगासिनो आरोखि दंना गैयाथाय बुस्थुआ र' बेसेबां गोलाव दङ मैदेर हाथाया नायनोसै हानायालाय 5 केजि 15 केजि गाहाम थाङोलै मोजां मोनसेयावनो ना हा खोआखैदां हा खोबा बांसिन थाङो जानोलाय गोथावथारलाय आरोलै रुबुनो बिथिं गिदिर थांबोयो बे हा गावब्रानायाव बांसिन गिदिर थाङो मा होनो दे बेखौ इंलिसाव दे खिथादो ओइ होनदां हादरसाखौ हादरसाया टापियका दे लागाव बाथु लाखायसो बान्दो थेफा साहासो मोनो बिदिखौ खामानि जागोनदांलै इयो एसे दामा बारा मोनगोन बेहा निजिराफारा आरो निजिराफाराव मोनदों दावखुगासिनो नै गोलोमलाय लाङोलै माथो गोजांनाया मोजांसो जादों नोंहा खम्बल जोमलायनाया लागाव नै माथो बबावथिं माथिंबासो थांदों माथो होद अबेनिबासो नामा बेलाय बेलेगसो जागोन नामा नामथ'लालै बेखौ आगोलनिसो इयो बारा दाम मोननाय नङा इखो नै गले फुरा बुरिया अरिजिनेल थार आरो इयो दैमोन जालायगोन बे जानो नै माबा लाबोदोलै नै बेखौ सिखा गिदिरखौ लाबोलाय फाइनालि जावखांबाय लोगोफोर नै
मैदेर हाथाइखौ दा एसे साइज खालामबाय आरो साइज खालामाबाबो दाम मोनाना एसे साइज खालामनांगौ होमबासो दाम मोनो हाथायाव लांसै दा जावबालाय मोनबावगौमोन जावनो बोनो जाहैसिगोन बे संख्रि साहाजों गोदै साहाजों सोरबाबा बाथोनजों बरिया जायो उदैयाव थायो आरोलै खामानि मावनायफ्राव खामावसो जायोबोलै खै केजिसो जागोनथाय जासिगोनलै प्लास्टिक माबा नांगौमोन ना प्लास्टिकआबो जानानै मा होनोमोनथाय बेखौ नै एम्फौ लाथा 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 फुयो गासिबो गां नै हामफाया नै एवना होसिगोन ओमफ्राय नैबाव एन्जर बेदर दङ एन्जर बेदरजों लाइजों होख्लायसै जानाया हामफाया एवगासिनो नै एम्फौखौ मोनहां जाबाय मोनबायखौनो होनदो ना जाखावनोसैलाय एम्फौ लाथा खामजोब्बायसो नामालै खामजोब्बायसो हनै खामनाय जायो नामा बियो खामाखैबा माथो दे जानाय नायनोसै लाय मोनदोंना मोनाखै जानायनि मासेया एन्जर बेदरा नै अख्लायनोसै दा बा बिराद लोंबावगोन नोङो स्टेन्जार मानसिलै लोंखायो मानसिया लोङाबा डाइलग होनो रोङाना नै लोगोफोर लाइ ओमफ्राय नैबेयाव काबुलि दं ओमफ्राय सबाय बिमा दं कफि दं आलु दं बिराद बुरजा एन्जर बेदर रोनो एम्फौ आरो एम्फौखौ बाथोन देलायबावदों हामफिनि फावा नायलाय जाखावसिगोन दायोबा हले लागाव बिराद गोबाव जाबायमोन खमावैबाबो 4-5 बोसोर जाबायमोन एन्जर बेदर मोनजायैया हख्लायनोसै र' लोगोफोर एम्फौ जायैयाबो एसे गोबावानो जाबायमोन 6 माससो जाबायमोन दां जानाय गोनसां बेखौनो दाव मोनजादोंमोन ना खनसा टेस्टि हायबो एन्जरालाय मादि एन्जर बेदरखौ जानाय नां र' एन्जर बेदर बरिया संनो दं हामफाया टेस्टि देलाय जानायलाय एम्फौखौ ना एम्फौ जाया नोङो जागासिनो दाख्लैनिफ्रायनो जानां दाख्लैनिफ्रायनो जानो होनना बायखानायखौलाय भाजा गोरानसो एवदों मैथाफोरजोंबो मोजां मोनो आङो हास'नानै स्टेनखौ हरफैदों अमाया स्टेनखौ हरदों खारनांगौ नामा मानो मावखोसो नंदों आं नंदों Yes. जों दायो एन्जर बेदर जानाय चेलेन्ज बेनिफ्राय नै एम्फौ जानाय चेलेन्ज
Bersih. Enggak, Anjor Bedor. Oंख्रियानो मेरलाव बे मोनसेखौ जाखांसै आं बेखौ गोथावसिन जानाय नायनांगौ र' Tomato batna. ओमफ्राय ओंखाम संजानाय जाबाय जि खखायो खोनाहैदों हारा गाबनायखौ होनदो आरो जा गोबाव जाबायमोन आं दिनैसो Ada guratan. बेसेबां गिदिर मोनलाय एसे बुरजा गाखोलाय Karakter. गिदिर जानो सुखुआ गिदिरखौ जानो सुखुआ